तो हेलो लोगोफोर बरायबाय बड Gr.IV यूट्यूब चेनेलाव बिग आपडेट DHS एग्जाम डेट ओंखारबाय एबा ओंखारसिगोन बेनिसो गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा बिदिब्ला बे नटिसआ बबेनिफ्राय फैदों आरो माबादि टाइपनि नटिस जों बेयाव डिसकास खालामगोन आरो लोगोसे एग्जामा जानायनि लामायाव फैगासिनो दङ। जों गोबांबो आपडेट होदोंमोन जे 19 नङाबा जोंहा 12 आव जागोन होननानै एग्जामा मानोना चान्डे गोलैयो आरो बे एग्जामा गाव-गावनि डिस्ट्रिक्टआव मोनजोबनाय नङा। नोंथांमोना जन वाइसआवसो मोननै मोनथाम डिस्ट्रिक्टजोंहाय मोनसे एग्जाम सिटि थागोन आरो बेयाव थांना नोंथांमोना हैनांगौ जागोन। ओंखायनो रेडि जानाया जोबोर गोनां। जुदि नंमारगौबो जानो हागौ बिदिब्ला जों बे नटिसखौ नायनोसै गोबाव खालामलिया। नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो। दा बिदिब्ला बे मोनसे नटिसआ ओंखारदों आरो बे नटिसआ फैनाय बादिब्ला डिसि अफिस माजुलिनिफ्राय फैदों डिस्ट्रिक्टआ आरो बेयाव बुंदों लोगोफोर एक्जामिनेशन फर Gr.IV लोगोफोर माखासे पस्टनि सायाव बेयाव मेनसन खालामनाय दङ DHS DME बेनिफ्राय आयुषनि सायाव। दा बिदिब्ला लोगोफोर बे एग्जामखौहाय कन्डाक्ट खालामनो थिननाय जादों आरो बुंदों जे गावसिनि डिस्ट्रिक्टनिफ्राय एबा माजुलिनिफ्राय साबेसे केन्डिडेट्स दङ बेखायनो सिटनि सायाव माखासे गोनांथि जायो नालाय एग्जाम सेन्टाराव। दा बेखौ जाहाथे रेडि खालामो बिनि सायावसो मोनसे नटिस एबा क्लेरिफिकेसन होनजायो बे फैदोंमोन डिसि अफिसनिफ्राय मोनसे फरवार्डिं हरनाय जादों होनना बुंजायो आरो बे जाबाय रिटेन एग्जामा जागोननो 19 जुनाव। अके स' 19 जुनाव Gr.IV लेभेलाव दै नन टेक्निकेलनि बेनिफ्राय बेवहाय दङ टाइमा जाबाय 11 AM निफ्राय 12:30 सिम एबा 1.5 घन्टा 90 मिनिट्स एग्जाम जागोन आरो गासै स्टुडेन्ट्सआ बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय दङनो बेनो जाबाय 4,490। थ' बेखायनो सिटनि सायाव बेवहाय मेनसन खालामदों आरो जाहाथे सिटखौहाय जाहाथे मोनो आरो जाहाथे एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायो बेयाव मोनसे रिक्वेस्ट खालामदों जे सिट फेसिलिटिसनि सायाव। दा बेखौ नायोब्ला लोगोफोर एग्जामा जामारनायनि चान्सआवनो दङ। आंथ' सानदों लोगोफोर जागोन बे एग्जामा मानोना जोङो 19 जुनाव जागोन होनना बुंबाय थादोंमोन जेला थ' जानायनि चान्स दङ मानोना सानडे गोलैयो। बेनिफ्राय Gr.III माब्ला जागोन बेखौ मिथिथ'वा दायो फैथ'वाखै। आसा खालामो 19 जुनावनो जानायनि चान्स थागोन नाथाय टाइमा एसे उनावबो जानो हागौबा नोंथांमोनाहाय एसे उनावहाय मोननो हागौ। जेरै बेवहाय हमना ला 12:30 रिंगायाव जोबोब्ला थ' नोंथांमोना मोननो हागौ जेरै नोंथांमोना 2:30 निफ्राय 3:30 सिम मोननायनि चान्स थागोन बा नोंथांमोना बेबादि मोनगोन आरो। दा बेसेबां सैथो जों बेखौ उनावहाय नेक्स्टआव अफिसियेल आपडेट मोनोबा आं नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ। नोंथांमोना दानिया भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे 19 जुनाव जामारोब्ला मानोना गोबां रेडि जानांगौ एग्जाम सेन्टारा गोजानाव जायो। थ' बेनिसिम लोगोफोर मोनसे लेटेस्ट आपडेट DHSनि एग्जामनि बागै Gr.IV लेभेलाव आरो नन टेक्निकेल Gr.III माला जायो बिनि सायाव जों रायलायगोन आरो एडमिट माब्ला मोनगोन जोङो जेब्ला नटिस मोनफिनगोन अब्ला नोंथांमोनजों आपडेटखौ लाना फैगोन।